नमस्कार खुलुमबाय अस्सलाम वालेकुम जहार दिनै आं मोनथाम गासै टटाल मोनब्रै जाहैबाय नैबेखौ लानानै गिबियाव आङो महामारी पार्ट 1 पार्ट 2 आव खालामखांबाय आरो लोगोसे दा दंफैयो आङो बगजरा गामिनि सिंमारि खाथियाव सत्तपुर बिसिडिसिनि आन्दाराव आंनि मुङा मुस्रि प्रदीप कुमार मुसाहारि आं अल बिटिआर डिफारेन्टलि एबल पार्सन्स प्रटेक्शन अर्गानाइजेशननि आफादगिरि दिनै आङो मोनफ्रोमबो गामि आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारनि जे काउन्सिल इलेक्शन फैबाय थानाय जे 2025 मायथाइनि जे सेप्तेम्बर दानाव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय आं उदां बिजाथि महरै गिबियाव आं इउपिपिनिफ्राय बिदोंमोन दा खोनानो मोनदों गावसोरनि पार्टिनियावनो माने पार्टिफ्रा जरदार दंलायो जाहैदों दा आं बिदोंमोन अल बिटिआर डिफारेन्टलि एबल पार्सन्स प्रटेक्शन अर्गानाइजेशननिफ्राय आरो लाइजामखौबो होखाबाय दा पार्टिया होयो होआ बिनि खुनु आसा दङ मोनगोन होननानै किन्तु सियर मोनगोन ना मोना बिनि किन्तु थिरांथा गैया दा अब्लाबो फैबाय थानाय जे बिटिआर काउन्सिल इलेक्शन बे इलेक्शनाव आङो उदां बिजाथि महरै जोंनि बिटिआरआव थानाय मोनबा जिल्लाखौ लाफानानै दिनै क'क्राझार जिल्लानि 2 नं गुमा ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बयबो रायजो राजानि मदद लानानै रायजोआनो आंखौ टिकेट बिनो थिनदोंलाय बा रायजोआनो आंखौ मदद होनानै देरहानो नागिरदोंलाय ओंखायनो आंबो जानजि खाफ्रानानै जोंनि जेनाखि दिव्यां बिदा फंबाय आइ आफा रायजो राजा गासिबो धोरोम जाथि बासियालासे बयखौबो बयनिबो मदद लानानै देरहासार जागोनखौ आसा लानानै आङो दैलिक सामफ्रोमबोनि दिनावहाय आङो मोनथाम मोनब्रै गामियाव आं पकेट मिटिं लागासिनो दं आंथ' बगजरा गामिनि बे थागिबि ओनसोलनि साफ्रोमबो जे आंनिनो बेयाव थानाय फिसाफोर होनजायो आंनिनो जेनाखि बेयाव थानाय गावबुरा आरो रायजो जानाय साफ्रोमबो बिमा माहारि बिदा फंबाय बिसोर आंखौहाय सनमान होयो गावनि बर' हारिनि फिसा हिसाबै दा आंबो बिसोरखौ अननानै दा गोबां जायगायाव दुखु दाहा होदावरि होसोनानै बिसोरो बे जायगायाव गोबाव बोसोर थाबाय साखाथियाव थानाय गोरों गोरा साननो हनो गोरों बुद्धिजिबिफोर बिसोरो गावनि बिमा बर' हारिनि साफा फिसा होननानै दि बे जायगायाव थानाय साफ्रोमबो न'खरनो बिगासे करिया बिटिआर सरकारा जे होनो आखायाव लादों बेनि जेनाखि होनायनि सोमोन्दैबो खोन्थाया आरो बिसोरखौ मदद होनायावबो रावबो आवगायबोआखैमोन आंबो गिदोंमोन जागोन ना जाया साननानै दा आङो थांनाय समावहाय बे गामिनिनो गावबुरा लोगोसे साथाम साब्रै बुद्धिजिबिफोरखौ लांफानानै मानगोनां लेन्ड एन्ड रेभिनिउ जे डिपार्टमेन्टनि इएम प्रमद बर' सारनि जे दैदेननाय सरकार बे सरकारनि जे इएम श्रीजुत रन्जित बसुमतारी सारनि जे लिरना हरनाय जे फाइनाल सेटेलमेन्ट बे फाइनाल सेटेलमेन्टनि थाखाय जोङो सार्केलाव होनानै जे एप्रुभ खालामनाय लोगो लोगो सार्केल अफिसार जे बर' बाबु आरो चेयारमेन बाबु आरो सार्केल अफिसार आरो मण्डलफोर बिथांमोननि जे प्रसेस खालामनाय बे प्रसेस खालामनायनि गेजेरजों बिथांमोनहा दिनै 19 घर न'खरा बिटिआर गभर्नमेन्टनि अननायाव प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि गभर्नमेन्टनि सायाव 13